जासिगोन गोजोननाय थाबाय थाखाय आं खावलायबाय। रायजोफ्रा आखाइ खबनानै हो। जोंनिनो सिजुपानि आन्चलिक इउबिपिअनि मानगोनां आफादगिरि राम गोजोननाय थाबाय सारनिसिम। बरायगोन जोंनि सीमान्त आन्चलिक इउबिपिअनि मानगोनां आफादगिरि बकन्त दैमारि आदा बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय। सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोङो जोंनि एसेनोसै आरो जोङो बिनि उनाव बयबो आखाइ खबना हो। गोजोननाय थाबाय। बसुमतारी आदा बिथांखौ आङो जौसाङाव फैनानै आं फैफानो थाखाय खावलायबाय सियालमारि गामिनिखौबो। बिथाङा दा बरायगोन जोंनि मानगोनां सियाल रबि पि नार्जारि सार बिथांखौ बरायनो आं खावलायबाय। आरोबाव बरायबावगोन आदाया मानगोनां जोंनि इएम प्रदीप स्वरगियारि सार गामिनिफ्राय बिथांमोनखौबो फैनानै बरायफैनो आं खावलायहरबाय। दंबावो सानखान्थि टाउन बिथांमोनखौबो फैनानै जौसाङाव बरायनो फैनो थाखाय आं खावलायहरबाय। आरो बिनि उनाव दङ बयामपार बिकलबन्धा बिथांमोनखौबो जौसाङाव फैनानै बरायफैनो खावलायहरबाय। बेनिखायनो जोंनि सिजुपानि आन्चलिक इउबिपिअनि मानगोनां आफादगिरि मुस्रि राम दैमारि आदाखौ गावनि सुंद' 2014 मायथाइयाव खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउपिखौ जोनोम होनायनि उनाव मिनिस्टार बसुमतारी गाम्बारि मोसाहारि मुनिन बसुमतारी बिथांमोननि जिथुखौ दैदेननाय बे दैदेननायजों रायजो राजानि मदद रायजो राजानि हेफाजाबखौ जोङो